Jai Jasula Rajuni. Jai Mutu Rajuni. Deh, kulumbai. Goya pun. Nyamai alas figasiनो आरोना सानै बे आलासिया सोर दाहाय नुगोन आरोना जों रिसिभ खालामफैबाय जोङो बास स्टेन्डआव लायनांगौमोन बासजों फैदों नालाय बिसोरो ट्रेनजों फैनानै ओमफ्राय बास स्टेन्डआव लायनांगौमोन बास स्टेन्डनिफ्राय जों लायनाय जायाखै आरोना न'आवनो डाइरेक्ट लिंहरबाय टट'जों ओमफ्राय फैगासिनो जों बेखौनो नै रिसिभ खालामनो थाफैबाय आरोना मेंदों बिसिबा माबा नुफेराखै आरोना फार्स्ट टाइम लोगो हमगोन जों नायबाय थादो सोर दे बे मानसिया नायबाय थाबानो जाबाय र' दा नुगोन वा नै आलासिया सोर नै नायदो Ina nggak? Tengah. Dah, mau tuh first time. Dah, Jasula. Sampai dah, nak ya? Jerai mobile awak jerai kekaliman surat soci guys man. Mobile jangan kekar na. Sam. जोंना आलासिया खादानै फोरमायस' हायै गोजोननाय मोनदों फार्स्ट टाइम लोगो हमनानै नङा लिट्रेन लामा हेनसो फाग्लासो नै लिट्रेनाव थांनो लामा हेन बे औ दासरावनो खिनो थांनो लामा बेनो ओरै थांसैमोन फैदो गैयिनि फिसा ओंखाम गैयिनि फिसा जोंबो गैयाना जोंहाबो गैयाना अबायदि दङ टिभिलाय सास्तिसो होनो दा गानलाबाय लिडिस आंनिसो गानलाबायनानै थांबाय नै साहा हैनोसै जासुला मोननानै मिस्टि साहा हैनोसै आङो र' गाइसमोन लोंसै नै साहा दोननोला ना लोंदो मथ'नो देरसिनखौ होथारबाय आं खामखौहाय मथ'नि खामा देरसिन मालाय बेहा मोदोमाबो गिदिरबा गिदिरखाय गिदिर मोनजायो मोनलोङो जेनि टेनिस हाबजादों फट'आव औ दा सगरबाला गसंबाला फट'आ सिखांबाला औ Oleh-oleh. जायगायावनो थाथा गैनाया आद्रिनो जायखिजाया लास्टआव आंहा दाया ग'आ जाहैखायो गावहाथ' जायाखै खेने दे लोंदो दे गाज्रि मोननाङा गैयै मानसि बे साहाखौ लोंसां गैयै मानसि दे बोरोथाय मथुआ लाजिबायसांलै बिदिनो आरो साइज होनजाबाला बबे एंगेलाव नायनानैलाय बोरै साइज नुखो होनदो बे एंगेलाव नायनानै दासो होनबाय फंबायसो जोबा फंबाय फंबायसो जोबा नोङो दे सोदो मालाया नोंहा सोआ बे नों सोदो दे नों सोला आं सोला दे आं खेबना आयु मालाय नै गय लाबोलायदों सोदोनांगौ जाखो दाना दे सोदो दे बेखौ सोदो नों जायखौ फसायग्रो बेखौ सोदो दानालाय सानैखौबो फसायखायो ज' सोजा होमबालाय आंनि जागोन ना नांगौबा ओरै ओइ नैहाय सासे सोदो दे जाय जासुला रायजोनि जाय मथु रायजोनि दे खुलुमबाय गया हरदो दे दादा गया ओंखाम जागोन ना गया दे ओंखाम खुरबाय ओंख्रिया गैयालै गैयै मानसिनाव फैनाय जाबा जुबाजों जासाबदो दे जासुला गैया नै जासाबदो मानो फैयामोन
मानो फैयामोनथाय मानो फैयामोन जासाबदो दे मोनथामल'नो हानहरफ्लांगोन मालायनि बागै होनदो मोनथामल'नो नानु मोनस्लाबाखसै दा मोनाफ्राव जानोसै नाफोरखौ होनदोलाय बाल दे आरो दालिजों मोनब्रै जासुलाखौ जाखावग्रा नुखाबाय हनै सिगां फैद' नै जोंहा रिल्स बानायनो बेरायहैनो ओंखारलांसैलाय आरोना बिरलांसै ने लखोनाङा गारिया आयौ होनबा गाज्रिखौनो जासुलाया बोराय जाबाय सेंग्रायनो आं पकिला नोंखौलानो दाव दावसि लायबाय ओंखारलायबाय होननाय जानोसै ओंखारनोसै गाइसमोन जोङो बेरायहैनोसै मोसालाहैनोसै एसे रंजालाबायहैनोसै मोजां खोनादों एकदमबारे आंना बोराया मथुखौहाय होनबाय थाखानाय आरो मथुखौ फैबा सिगाङाव लागोन आं सिगाङाव लागोन आं होननानै ओइ मथुखौ दख'ना गानहोनानै नोंनो हाबा होसानोसै नङा मोसाहोनांगौसोमोन सोरखौ मोसाहोनांगौसोमोन मथुखौ दख'ना गानहोनो दख'ना गानहोआ बेखौ मिथिबाय सिगां फानना सिट बेल्ट गान मथु नङाबा एक हाजार लांनांगोन दा नै सिट बेल्ट गान एक हाजार लांनांगोन सिट बेल्टआबो थोगोन ना थोआ खुनुरुखु नै रिल्स लानो एकदम नै मानसिफ्रा थाबायलाजोब्बाय आरोना गावबागाव मबाइल हमै ओमफ्राय आंहा नै खान्थाल फिथाइखौनो थामब्रं बाना लानांबाय आरोना उफाय गैया गाइसमोन अब्लाबो आं खस्थ' खालामो नोंथांमोना बिदि खस्थ' खालामनायखौनो नायनानै होबानो जाबाय अननानैहाय मोसासिगोन आरोना मोसासिगोन नै बिबार लामायाबो ओरैबायदि मोजांखा थावाबा दे गाना हरद' नुदों देलायनाया नै नोंसिना आङो दायो सोलोंदोहाय दा मोनायाव एखे बेयाव हाबहोआसै एग्रिकालसाराव जोंखौ ओमफ्राय जों गसाइगाव कलेजाव थांगासिनो आरोना दायो ओमफ्राय जों औ माबा गसाइगाव कलेजाव थांगासिनो जोङो दा नायबाय थादों नोंथांमोना बे मिनिट कारेक्ट जों एडमिसनखौ जों फार्स्ट इयारनिफ्रायनो माने स्टार्ट खालामनो सानदों उदालगुरियाव जों जागाखौनो होला बेनिखायनो गसाइगाव कलेजावहाय फाइनालि जोङो एडमिसन गोदान माबायाव लोगो मोनसिगोन गसाइगावनिया रेडि जादोंसो मास्टार साननानै नोंथांमोना मुथुखौ सायनो मालाबा कोट जेन्टेल गानना फैना आङो कोट हाइ हिल गाननानै जुथा गोसोम गानलायना फैबाला दे लागायदो लादों नै जासुला मोना मिनिबाय खबा सिब्लानायसो जाबाय आं गोदो फरायनाय बे गाइसमोन कलेजआ नै सालबारिया र' बाबा नै केन्टिना जों बावनो खाजा जायोमोन गोदो बाव जा माबा थायो बादामालि थायो गाइसमोन बादामालिया अयथासार थायो आरोना बेवहाय खावब्ला नाहरग्रो बैनिफ्राय फैनानै गेटआव थानानै नाहर औ ना फैनानै खाव 1 2 3 go start फैबाय गाइस दासो सफैदों नै दोखो मेंलायलायबाय आरोना जे जायगायाव थांदोंमोन बे जायगायावथ' जोंखौ अफिस दंमोननो हाबनो मोनासै ओमफ्राय ओरैबा ओरै गिदिं गिला गिदिंनानै मोनसे मोननै लानानै फैबाय आरो नै मेंग्लिजोब्बाय आरोना मानसिफ्रा नै गावबागाव मबाइलाव बेस्थ' आंबो मबाइलाव बेस्थ' स' गाबोन सानसे थाबावगोन रबिबारावसो थांगोन आरोना बिसोरो सोर लोगो हमदों गाबोन कन्टेक्ट
कमेन्ट खालामहरदो आं कन्टेक्ट ओमफ्राय उनावहाय माबा कन्टेक्ट नाम्बार बिहरबानो जाबाय लोगो हमनो गोसोब्ला जुदि बाय बाय